সকলকে নমস্কার জানাইছে রাজ্যত আজি বিজয়া দশমী দুর্গা পূজা আমি প্রত্যেক বছর করা হয়। স্পেশালি আমি রোড করা হয় 6 বছর হয়ে গেল। আজি 6 বছর আমার বিশেষ করা হয়। এবার মই আশা রাখছি আজি বিজয়া দশমী আজি সকলে ভক্তি করব। এই ভক্তি করার সময়ত যাতে কোনো ইনসিডেন্ট বা অঘটন নঘটে তার বাবে প্রথমতে আমার মা দুর্গা প্রার্থনা জানাইছো। আজি আমি রাখিছো দেশে ভালে ভালে বিজয়া দশমী হয়ে যাব আর সকল কক্সবাজারবাসী রাইজ আর দক্ষিণবাসী রাইজ অনুরোধ করছে যাতে কোনো ধরনের হাই কাজিয়া নোয়াকে ভালে ভালে বিজয়া দশমী করে এনজয় করে তার বাবে মই সকলকে অনুরোধ জানাইছো যাতে কোনো ধরনের গণ্ডগোল হব নালাগে, হাই কাজিয়া কৰিব নালাগে আৰু ভিৰ কৰিব নালাগে। মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ যেনেকে পূজাটা আমি বিজয়া দশমী ভাল লৈ যায়। আমি যেহেতু আমার কক্সবাজারবাসী গৌরাং নদীর পেলায় তাদের ভালকে ভাবে বজনায় পেলাব পারে মই রাইজসকলক অনুরোধ জানাইছো। दिनैहाय जोबथा दिन दिनैहाय बे बिजया दशमी दुर्गा पूजा मानिनाया दिनै जों बिमा दुर्गाखौ बयबो फुजिनानै दिनैहाय बिदाय होनो आखायाव लाबाय। दा बे बिदाय होनायाव आं बेखौनो मोनसे खावलायनो सानदों जाय बिथांमोना फुजा पाठ खालामदों बिथांमोना जाया लोङा जासेनो बे बिजया दशमीखौ मुर्ति गाखोनाय समाव गावजों गाव नांलाया खमलाया दावराव दावसि जाजासेनो जाहाथे बयबो मोजाङै मुर्तिखौ गाननानै फैनो हायो बेखौ आङो बिटिसि रायजोनि साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय आरो खावलायहरबाय। आरो क'क्राझार स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां फुजा मन्दपफोर दं बे मन्दपफोरनि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरबाय जाहाथे बिदाय होनाय समाव जाहाथे मोजाङै मोजां बिदाय हैलायनो हायो बेखौ बुजायलायनानै जाहाथे जोंनि मानसिफोरखौ जानाय लोंनायनिफ्राय जानगाराव दोननो हायो। बेनि थाखायनो आङो फुजा कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो मेम्बार बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे दिनैनि बे बिदाय होनाय समाव मोजाङै मोजां बिदाय होलायनो हायो। आरो लोगोसेयैनो आङो बिमा दुर्गानाव आरो आर'ज गाबबावबाय जाहाथे बे बिदाय होनायाव जेबो खथा जायाजासे दिनैहाय बे बिजय दशमीया मोजाङै बारलाङो बेखौनो बुंनानै आं फोजोबदों। बिजया दशमीनि बयखौबो बरायनाय थाहैबाय। दिनै जों नैबाय माइबं नोगोराव MCLA राजीव ब्रह्मनि न'आव जों जायनाखि माने दुर्गा फुजा फालिनाय बे दुर्गा फुजा फालिनायखौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै माने फालिबाय। रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों बिथांनियाव। बिथाङा माखासे गावनि न'खरनि समस्यानि थाखाय दिल्लीयाव दंमोन नाथाय मैया मोनाव फैबाय। दिनै बिथाङा नुजानो दिनै रायजोफोरजों माने आलो गोजोनै फुजाखौ होबाय। दा दिनै माने बिसर्जन बे बिसर्जनाव जोङो गाजा गोमजायै होगोन। जोंबो बनरगाव मण्डल भारतीय जनता पार्टी हिसाबै सारनि खाथियाव जोङो फैदों। जोङो मोजां बिमा दुर्गानि बिसर्जनखौ जोङो दिनै फालिगोन। दा मोनसे आङो इसोरनि आर'ज गाबो दिनै जायनाखि बिजया दशमी बा बिसर्जन बे बिसर्जना जाहाथे गोजोनै जानानै थांथों। रावनिबो जिबनाव जाहाथे माने आघात एबा माने दुखुनांथाव जाथायफोर जाथों। दिनै 2022नि बिजया दशमी एबा दिनै बिसर्जन फैगौ 2023 मायथाइनि बिजया दशमी बा बिसर्जनसिम जाहाथे जोंनि हालामनि BTC हालामनि साफ्रोमबो सुबुंनि जिउआ आलो गोजोन जाथों आरो जोंनि एलेकायाव दावराव दावसि जाथों बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबनानै आङो नोंथांमोननि खाथियाव इसोरखौ बुंनानै खुलुमसारनाय जाहैबाय।